खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि दिनै एचएस आनजादनि जे फिथाइ बे फिथाइखौ फोसावनाय जादों आरो बे एचएस आनजादनि फिथाइया बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों थारैनो मख'नांगोन जे आसामनि मादावनो आर्ट्स स्ट्रिमाव बे समाव बाक्सा जिल्लाया टप पोजिशन मोननो हादों गुबुन जिल्लाफोरखौ गाहायाव दोननानै बे समाव बाक्सा जिल्ला बिटिआर हालामनि बाक्सा जिल्लाया बे समाव आर्ट्स स्ट्रिमाव बे समाव टप मासि आवग्रिनो हादों आरो बे जोंनि थाखाय थामहिनबा बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथावखौ आरो गुबुन फारसे जोंनो बाक्सा जिल्लायानो आरोबाव फिन कमार्स स्ट्रिमाव बे समाव सेकेंड टपाव थानो हादों बाक्सा जिल्लाया बे बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव खौरां आरो बेनि अनगायै आरो गुबुन मोनसे गोजोनथाव खौराङा बेनो जे बे समाव कमार्स आयदायाव चिरां जिल्लाया थार्ड पोजिशनाव मासि आवग्रिनो हादों बे समाव नोंथांमोननो जौखोन्दो महरै बिटिआर हालामनि बे समाव जिल्लाफोरखौ रुजुनानै नोंथांमोननि गेजेराव रादाब होनो थाखाय आखायाव लादों बे समाव आर्ट्स स्ट्रिमाव बाक्सा जिल्लाया आसामनि मादावनो टप मोननो हादों आरो बिटिआर हालामनि गेजेरावबो बे समाव बाक्सा जिल्लाया टप मासि आवग्रिनो हादों 94.21 जौखोन्दो मोननानै आसामनि गेजेरावनो टप मासि आवग्रिनो हादों आरो गुबुन फारसेजों बे समाव बिटिआर हालामनिखौ जों जुदि रुजुनानै नायोब्ला तामुलपुर जिल्लाया आर्ट्स स्ट्रिमाव सेकेंड टपाव थानो हादों जिल्ला हिसाबाव जों जुदि नोजोर होयोब्ला बिटिआर ओनसोलनि मोनबा जिल्लायाव सेकेंड पोजिशनाव मोननो हादों तामुलपुर जिल्लाया 88.29% थामहिनबा जौखोन्दो मोननानै सेकेंड पोजिशनाव मोननो हादों आरो चिरां जिल्लाया 87.58% मोननानै थामथि पोजिशनाव बिटिआर हालामनि थार्ड पोजिशनाव जायगा बा मासि आवग्रिदों आरो उदालगुरि जिल्लाया 78.93% मोननानै फोर्थ पोजिशनाव मोननो हादों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा क'क्राझार जाय बिटिआरनि केपिटेल बे केपिटेलनि सोलोंथाइ जौखोन्दोखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेजेराव गाहायसिनाव दङ क'क्राझार जिल्ला 77.32 थामहिनबा 77.32 जौखोन्दो मोननानै बाथि मासि मोननो हादों थामहिनबा लास्ट जों बुंनांगोन बिटिआर हालामनि जिल्लाफोरनि गेजेराव चिरां जिल्लाया बिटिआरफोरनि गेजेराव जुदि नोजोर होयोब्ला सेकेंड टपाव दङ साइन्स स्ट्रिमाव 90.54 जौखोन्दो मोननानै सेकेंड टपाव मासि आवग्रिनो हादों आरो बेनि अनगायै तामुलपुर जिल्लाया थार्ड पोजिशनाव बिटिआर हालामनि जिल्लाफोरखौ रुजुना नायोबा 89.89 जौखोन्दो मोननानै थार्ड पोजिशनाव मोननो हादों आरो बेनि अनगायै उदालगुरि जिल्लाया 91.62 जौखोन्दो मोननानै फोर्थ पोजिशनाव मासि आवग्रिदों आरो क'क्राझारखौ जों जुदि मख'योब्ला साइन्स स्ट्रिमावबो बे समाव गाहायसिन बिटिआरफोरनि गेजेराव लास्टआव दङ क'क्राझार जिल्ला 77.12 जौखोन्दो मोननानै लास्ट पोजिशनाव थादों बिटिआर जिल्लाफोरनि गेजेराव आरो बे समाव कमार्स स्ट्रिमखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बे समाव बाक्सा जिल्लाया आसामनि गेजेरावनो सेकेंड टप मासि आवग्रिनो हादों 98.20 जौखोन्दो मोननानै आसामनि गेजेराव सेकेंड टप आरो बिटिआरनि गेजेराव जुदि नोजोर होयोब्ला फार्स्ट पोजिशनाव मोननो हादों आरो चिरां जिल्लाया आसामनि गेजेराव थार्ड पोजिशनाव मोननो हादों 98.15 जौखोन्दो मोननानै चिरां जिल्लाया थार्ड पोजिशनाव मासि आवग्रिदों आरो बिटिआरफोरनि गेजेराव जुदि नोजोर होयोब्ला सेकेंड टपाव दङ चिरां जिल्ला आरो बेनि अनगायै जों जुदि नोजोर होयोब्ला तामुलपुर जिल्लाया बिटिआरफोरनि गेजेराव 96.99 जौखोन्दो मोननानै थार्ड पोजिशनाव मासि आवग्रिदों आरो उदालगुरि जिल्लाया 91.39 जौखोन्दो मोननानै बे समाव बिटिआरफोरनि गेजेराव फोर्थ पोजिशनाव दङ नाथाय दुखुनांथाव बाथ्रा फिन आरोबाव क'क्राझारा बे बाराव देग्लायबो कमार्स आयदायाव 69.34 जौखोन्दो मोननानै लास्ट पोजिशनाव दं बिटिआर हालामफोरनि गेजेराव मोनबा जिल्लाफोरनि गेजेराव गाहायसिनाव क'क्राझार जिल्लाया थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिटिआर हालामनि थाखाय साइन्स आरो आर्ट्स कमार्स बे मोनथाम आयदायावबो बे समाव गोजोनथाव खौरां आरो जोबोदनो सोलोंथाइ बिथिङाव दावखोनायखौ बे समाव नुनो मोनदों बाक्सा जिल्लाया आसामनि गेजेरावनो आर्ट्सआव टप पोजिशन गुबुन फारसेजों बे समाव चिरां जिल्लाया थार्ड पोजिशनाव कमार्स आयदायाव बे समाव मोननो हानाया बिटिआर हालामनि थाखाय मोनसे
गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव सोलोंथाइ बिथिङाव आगानसे दावखोबाय होननानै जों बुंनांगोन आरो बे आयदायाव गोबां सुबुंफोरा जाय सान हर BTR नि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावबाय दं आरो बे समाव फोरोंगिरि आरो बेनि अनगायैबो फरायसा बिथांमोना बे समाव सोलोंथाइ आयदाखौ गोजौ फारसे लांनो थाखाय सान हर नाजाबाय थानाया जोबोदनो बाख्नायथाव आरो बेनिनो फिथाइ महरै दिनै बाक्सा जिल्लाया आर्ट्सआव फार्स्ट पजिशन सेकेन्ड पजिशनाव बाक्साया कमार्सआव मोननो हादों आरो बे समाव नोंथांमोननो जे HS आनजादनि जे फिथाइ बे फिथाइखौ BTR हालामनि जे मोनबा जिल्लानि फिथाइ आरो आसाम नाङैनो बेनि फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव नोंथांमोननो फोरमायबाय। गोजोन्थों।